सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आं आफादगिरि जानानै रायजोआव बेनिसिम गिबियावनो आं साबायखर बावग्रोबाय। जों दिनै बेयाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि फैगौ 16थि बोसोरसालिया जथुमा बेखौ खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंजागोनखौ थांखिनानै दिनै बानजाय आफाद दानायनि मोनसे आलांगा मेल जुनानै थाङो। बे आलांगा मेलाव जोङो नांगौ बायदिहाय बानजाय आफादखौ दाफुंनो हाबाय। बिनि थाखाय आं गासै नैबे खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोन, बिबानगिरि नोंथांमोन आरो गासै गोरों गोरा थुनलाइ सिबियारि, राव सिबियारि, हारिमु सिबियारि, हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। जिहेतु जोंहा बर' थुनलाइ आफादा हारिनि थाखाय गावनि राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय, थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय गोबां बिबान दंबावो, गोबां मावनो गोनां दंबावो। बेखायनो जोङो मोनफ्रोमबो खना खनला गामि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि हेफाजाब नङाबा जों दिनै दावगानो हाया। बेखायनो जों दिनैनि बे खारिजा बिजनि बायदि मोनसे बेबायदि ओनसोलावबो जोङो मेल मिटिंफोरखौ खुंफैनो गोनां जायो आरो बे खुंनायनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरखौ आरोबाव मोनसे जागरण, हारिखौ सिबिनायनि मोनसे जागरण, जोंनि थुनलाइखौ जौगाहोनायनि मोनसे जागरण, जोंनि थुनलाइ सोरजिनायनि मोनसे जागरण, जोंनि लिरग्राफोरा लिरनाय थुनलाइखौ फरायनांगौनि जि जागरण, बे जागरणखौ आरो सोलोंथाइ बिथिंनि बायदिसिनाफोरखौ जोङो रायजो राजाखौ मिथिहोनानै सांग्रांथि लाबोनायनि आरो जि राहा, बे राहाखौ बे बोसोरसालिया जथुमनि गेजेरजों जोङो एसेबाबो रायजोनि गेजेराव लाबोनो हायो। बे मिजिंखौनो लानानै जोङो बोसोरै बे मेलफोरखौ जों खुंनो गोनां जायो। दिनै बर' राव थुनलाइया गुबुन गुबुन राव थुनलाइनि रुजुनायाव जोङो जोबोद गोजौ थाखोआव जोङो गसंनानै थाहैनायनि जि परिबेस, थाहैनायनि जि स्टेटास, बे स्टेटासखौ जोङो मोनहैनो आरोबाव गोबां सम दंबावो आरो बिसिम सौहैनो लायनो थाखाय जोङो आरो गोबां मावनो नांगोन। आरो बे मावनांगौआव जों जिहेतु साफ्रोमबो गोरों गोरा, रोंनाय रोङि रायजो राजा बयनिबो जिहेतु हेफाजाब नांगौ नालाय, बेखायनो जों दिनै बेयाव रायजोनि मददखौ बिनानै आरो बे लेखायनो जों बानजाय आफादखौ दाफुंनो हाबाय। दिनै जोङो नैबे खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फैगौ 16थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनायनि असिलाजों बानजाय आफाद दानो हांख्रायनायलाय जों नुजाथिफैदों। थारैनो दिनै गोजोननाय मोनदों। खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बे हांख्रायनाय बानजाय आफाद दानो थाखाय बे लेंथुमनाय मेलाव ओनसोलनि समाज, राव, थुनलाइ सिबियारि, मेलेमजिबि बिथांमोननि लैहोर लैहोर नुजाथिनायजों लोगोसे आगुनि मावथि बिथांमोन, फरायसा आफादजों लोगोसे हारिमु आफाद बिथांमोनाबो बाहागो लानानै दिनैनि बे बानजाय आफादखौ दाफुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर जासिदों। थारैनो दिनैनि बे हाबाफारिया गोजोनै गोजोन जाफुंसार जादों आरो जोंनिनो समाज आरो राव, हारिमु, थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांमोननि गेजेरनिफ्राय दिनै सांग्रां मावथि बिथांमोनखौ बानजाय आफादनि मासिगिरि लोगोसे लेंथुमगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव दिनै सायख'नानै लानाय जादों। बेनि थाखायनो जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मिजिंथिदों फैगौ जोंनि जिथु जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुमाया बे खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादजों दाजानाय बे बानजाय आफादनि जोहै गाजा गोमजायै जाफुंसार जागोन, जों बेखौनो मिजिंथिबाय। सालबारि जिल्ला बर' साहित्य सभानिफ्राय नुजाथिफैनानै जोंखौ बरायनायजों लोगोसेयैनो जोंनि मोनसे बानजाय आफाद दाफुंनायाव आंखौ मासिगिरि हिसाबै सायख'नानै होबाय। दा बेयाव आङो बेखिनिखौसो आर'ज गाबदों जे जोंनि
प्राइमारि ओनसोलनि गासै रायजो राजाया जुदि मदद होयोब्ला मोनफ्रोमबो खामानिया उसार रुफै जालांनायनि बेलायाव मदद होनाय जागोन। दा जेरै जोंनि कार्बि ओनसोला जे मोनसे दावदै महरनि दख'रा ओनसोल, बे मोनसे नुजाथिनायनि बेलायाव जोङो गोबां बाथ्रानि मोगा मोगि जानांगौ जायो। बेनिखायनो फैगौ जिहेतु तारिखआ जोंहा दिनै क्लियार जायाखिसै, मब्ला समाव जों लाहैनाय जागोन खोब सम्भब डिसेम्बरनि गेजेराव माबा मोनसे जाहैनो हासिगौ बेखौ जों सानना लाबाय। बे मोनसे समाव जों तारिखखौ क्लियार खालामनाय जासिगोन बानजाय आफादनि जरियेनो। आरो बेनिखायनो बे दिनैनि जितु जथुम बा बानजाय आफाद दानायाव मोनसे बाथ्राया फैदोंमोन, जोंहा सालबारि जिल्ला हारिमु आफादनिफ्रायबो बे एखेलेगेनो कनभेनसनाव लाफानाय जादों होननानै बेखौ जोंबो प्रस्ताब सहकारिनो गनायना लानाय जादों। आरो बेबायदि जायो गासै रायजो राजानि मददा जाहाथे गोख्रों जायो आरो रां रुफानि मददनि गेजेरजों खुंफुंलांनो हागोन, बेखौ आङो रायजो राजानि खर' गंजाय आर'ज गाबनानै बयनिबो अनसुंथाइखौ लुगैनानै आं दिनै रायजिं बड'लेण्डसिम फोरमायनायजों लोगोसेनो खावलायनायखौ आङो बेखिनियावनो होनाय जाबाय। दिनै हारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथि फैनायाव आरो खारिजा बिजनि हालामनि गासै रायजो राजाफोरनि नुजाथि फैनायाव दिनै मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानाय जादों। आरो बे बानजाय आफादखौ दानाय जादों फैगौ 16थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ देग्लाय नैबे खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो बे हालामनि माखासे रायजो राजाफोरखौ लेंथुमनानै बे बानजाय आफादखौ दानाय जाबाय। आरो बे बानजाय आफादाव मानगोनां फनेन कसारिखौ चेयारमेन आरो जनिल कुमार गयारि अदेबानि आंखौ बे बानजाय आफादनि कनभेनर हिसाबै आंखौ बेहाय बिबान होनाय जादों। आरो दिनैनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे बानजाय आफादनो बिबानखौबो गथायलांखादों। दा बे बेलायै आं बुंनो सानो, थांनाय समफोराव जोंनि खारिजा बिजनि हालामाव गोबां आफादफोरनि माखासे जथुमाफोर, गोबां धोरोमारि आफादफोरनि जथुमाफोर, माखासे हाबाफारिफोरखौ रायजो राजाफोरनि मददजोंनो गाजा गोमजा हेफाजाब होनायजोंनो बाहागो लानायजोंनो खुंफुंलांखांबाय, जाफुंसारलांखांबाय। थिग बिदिनो देग्लायनि नैबे फैगौ खुंजानो गोनां 16थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुमा, बेहायबो गाजा गोमजा लैहोर लैहोर गोसो गुदुङै बयबो हेफाजाब होनानै नैबे हाबाफारिखौ गोगोमैनो जाफुंसार होगोन होननानै मिजिंथिदों। दा बेहाय बे जथुमाखौ मा खालाराव खुंनाय जागोन बे थि मोनसे खालार जायाखै, अब्लाबो दानखौ थि खालामना लानाय जाबाय। फैगौ डिसेम्बर दाननि गेजेरावनो बे जथुमाखौ खुंफुंनाय जागोन। मानो होनोब्ला जोंनि जि कभिड-19 सोलिबाय थानाय बेयो सेंलाङोब्ला आरो सरकारनि जि SOP बेयो रुंलाङोबा जोङो बे जथुमाखौ जोबोर गाजा गोमजायैनो खुंफुंनो जोङो साखाफारा जों सानदों, मिजिंथिदों। आरो सम एबा थासारिखौ नायनानै जोंनि बे जथुमानि गेदेर खुंफुंनाय आरो गाजा गोमजा खुंफुंनाय एबा फिसायैनो खुंफुंनाय बेयो समासो दिन्थिलांसिगोन। नाथाय जोङो दिनै जों सानदों बे जथुमाखौ गाजा गोमजायैनो खुंफुं होननानै जोङो साखाफारा जाना दङ बा सानदों। गोजोन्थों।